खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरो बरायहरनाय थाबावलायबाय। दिनैहाय जोङो बहा थांनो नागिरदों? जोङो सासे लोगोनि फिसाजोनि बार्थडे जानो ओंखारदों, थांगासिनो दङ, थाबायगासिनो दं दा नै बेबो। गरम माथो एसे। ओरै कारिगाव थांनाय लामा बेयो। नै थिथागुरि ब्लक मोनबाय। नै जों बिस्रानावनो फैदों, मोनबायानो। मा खालामनांगौ? खोमोरनांगौ। दे रावनोबो दं नालाय नों सासे खालायनो दं नालाय नै अमा बेदर, अमा बेदर गोथाव जाबाय। ओंखाम मैथा बाथोन नामा बेलाय? मैथा बाथोन ना? मैथा बाथोन? औ मैथा बाथोन। ओंखाम, अमायासो गोथाव टेस्टथारलै। अमा बेदरा गोथाव टेस्टथ'। आरो नै ओरैनो ना खर'जों ना बिदैजों एरग्लिनाय, ओमफ्राय दाउ लकेल आलु, नै ना फ्राय नै गोथाव जाथारगोन लोगोफोर। बार्थडेनि, दालिमिनि बार्थडेनि। नै संग्राफ्रा, नै आंबो संदों, सौरायाखै आंबो संदों। ओंखाम जाबाय नै। ओइ जसिना, मा ओंख्रि जाखो? बार्थडेनि ना? एसे लाबायबो नामा नोङो? लाखांबाय? ए जाबाय नै आंहाबो। ना एवनाय लाबाय, अमा गोरान एवनाय, मैथा बाथोन, सबाय बिमा भाजा, दालि जहल। बार्थडे गथ'नि बिमाया जाबाय। मा होबाय थाखो आंनोलाय? एथ' बुरजा मानसि बुजायबायना। जारौ मा ओंख्रि जाखो मा? आरो दे जादो दे। नै ओंखाम जागासिनो बार्थडे गार्लनि बिब'आ। नों मा ओंख्रि जादोंहाय आबै? दालि आरो दाउ बेदर। आरो नानि दावदै। आरो केक आरो मिस्टि निमखि। बुहुद जाबाय होमबालाय ना आगैनि बार्थडेआव? दे बुरजा जादो ओंखामा। बुरजा जादो दे। नोंना मा नाम? काश्मिरि बसुमतारी। दे बुरजा जाथार आगैनि बार्थडेआव दे। दे जादो होमबा।